लोगोफोर नोंथांमोना थारैनो मिथिखाबाय दिनै मोनसे जोबोद दुखुनि खौरां दं। बावैसो दसे सिगां जोंनि मुलुगदांखा मेथाइ खनगिरि बिथाङा 92 बोसोर बैसोआव दिनै मुम्बाइनि प्रिस केन्डी हस्पिटालाव जोबथा हां गोलाव बोबाय। बिथाङा सोर थारैनो मिथिखाबाय, बिथाङा जाबाय लाता मंगेशकार। बिथाङा बलिउडनि सासे मुंदांखा सिंगार, इन्डियानि सासे मुंदांखा सिंगार, मेथाइ खनगिरिमोन, लोगोसे मुलुगदांखामोन। बिथांखौ स्वर ककिला होनना मिथियोमोन, नाइटिंगेल अफ इन्डिया बा नाइटिंगेल अफ बलिउड बायदिसिना निकनेमजों बिथांखौ मिथिनाय जायोमोन। बिथाङा दिनै 92 बोसोर बैसोआव बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय। बिथाङा 8 जानुवारियावनो हस्पिटालाव एडमिट जादोंमोन, भेन्टिलेटरावसो दंमोन। बिथाङा एसे हामबायबो होनदोंमोन, नाथाय हरखाब देहाया गाज्रि जाफिननानै बिथाङा दिनै बे मुलुगनिफ्राय नागारनानै थांबाय। आरो संगीत मुलुगाव, मेथाइ मुलुगाव, मिउजिक मुलुगाव जोबोर गेदेर मोनसे खहा जानानै फैबाय दिनै जोंनि भारत हादरनि थाखाय, मुलुगनि थाखाय बेबायदि बुंनांगोन जोङो। बिथांखौ हादरारि मान होनानै बिथांनि जोबथा हाबाफारिखौ खालामनाय जागोन। मुम्बाइनि शिवाजी पार्कआव बिथांनि जोबथा हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन। बिथाङा 70 बोसोर मेथाइ मुलुगाव सम होबोदोंमोन, थामहिनबा बिथांनि केरियारा 70 बोसोरनिमोन। आरो बिथाङा बे 70 बोसोरनि केरियाराव गावनि गोलाव बे मेथाइ मुलुगनि समाव बिथाङा 36 रिजनेल लेंगुवेजाव, इन्डियानि 36 रावाव, गुबुन गुबुन ओनसोलनि रावाव, लोगोसे गुबुन हादरनि रावाव 27,000निबो बांसिन मेथाइ खनदों होननानै जों मिथिनो मोनो। बिनिख्रुइ एसे खमबो जानो हागौ, बांद्रायबो जानो हागौ, एक्जेक्ट भेलुखौ आं मिथिया। आरो बिथांनि मुङाव जोंनि भारत सरकारा मोनसे फोसावदों मा, साननैनि हादरारि दुखु सान फालिगोन, 2 साननि दुखु सान फालिगोन नेशनेल लेभेलाव। डेट मिन्स साननै दुखु सान फालिनाय थांगोन। बिथांनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों। सासे सिंगारनि मुङाव, सासे मेथाइ खनगिरिनि मुङाव, सासे भारत रत्न बान्था मोननाय मेथाइ खनगिरिनि मुङाव साननैनि हादरारि दुखु सान फालिनाया बिथांनि पपुलारिटिखौ दिन्थियो जे बिथाङा सासे मुलुगदांखा सासे खनगिरि, मेथाइ खनगिरि। बिथांनि जि मुं गासै बुहुमावनो बयजोंबो मिथिजानाय बेखौ फोरमायो। बे साधारन सुबुं नङा। बेनिखायनो आं साफ्रोम जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला जायफोरा मेथाइ मुलुगाव बा सासे गोग्गो सुबुं जानो थाखाय नाजायो, नोंथांमोना लाता मंगेशकार दिदी आब'नि बे आदर्शखौ लानो नाजा। आरो आंबो आंनि गोरबोनिफ्राय बिथांनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, आंनि गोरबोनिफ्राय इसोरनियाव आरज गाबबाय। नोंथांमोनाबो जेन बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों, बेनि थाखाय इसोरनियाव जेन 1 मिनिटबाबो सम होयो। मेथाइ मुलुगाव सासे गोख्रों जोहोलावजोनि जोबनानै फैबाय होननानै आं बुंगोन। मोनसे जुग जोब्बाय, दिनै मोनसे जौथाय जोब्बाय होननानै बुंनांगोन। मानो होनबा बिथाङा 92 बोसोर बे बुहुमाव थांनानै दंमोन। 92 बोसोर, थामहिनबा 100 बोसोरखौनो जों हमनानै लादो। मोनसे जौथाय बिथाङा दिनै लाबाय इन्डियानि थाखाय, आरो बे जौथाया दिनै जोबनानै फैबाय। बे थारैनो दुखुनांथाव सान। दिनै जोंनि गेदेमा सुबुंफोर, हादरगिरिनिफ्राय हमनानै, लेङाइ हादरगिरिनिफ्राय हमनानै, प्रधान मन्त्रिनिफ्राय हमनानै, गुबुन गुबुन राजखान्थि लिडारफोरनिफ्राय हमनानै, गुबुन गुबुन हादरनि प्राइम मिनिस्टार, प्रेसिडेन्टफोरनिफ्राय दुखु फोरमायनाय टुइट जों नुनो मोनदों। बिथांमोना दुखु फोरमायहरदों। जोंनि सुथुर हादर पाकिस्ताननिफ्रायबो माखासे टुइट फैदों जे सासे गेदेमा मेथाइ खनगिरि, मुलुगदांखा मेथाइ खनगिरिया दिनै बे मुलुगनिफ्राय नागारनानै थांबाय। थारैनो बेयो लाता मंगेशकार आब'नि, दिदिनि, स्वर ककिलानि, नाइटिंगेल अफ इन्डियानि पपुलारिटिखौ दिन्थियो। खुलुमबाय।